Ini takuk bukuk je 21 दिन नौ जे लकडाउन जे सारा वाल सलै तंमानि अमनतयै जों मानि लाइमानि बिसिंतै फियाबा अ जागाव सिनि ताकु बुकुर गोबांमा मासे मानुंया तंमानि बागै जों बरकनो रेशन कार्ड ख्रै हनै साइमानो तै बीपीएल परिवार हमफानो बिख्रा खांग्रा तंगो तै एपीएल परिवार ngैबो बिख्रा खांग्रा गोबांमानो तंगो इंके बरकनो जों जे मानसाक जों सुबावानि बागै तिनि o jagao satro সংগঠন नोंथों Ipft tingथों सिक्ला बदल Ipft tingथों बोरै बदल नोंथों तैसिनि TNA ngै जत तै बाकी जत NGO तंनाय जे जोंनो हाजागै सुबानाय अर जगाव जोंनो गोबां माने सुबाखा इंके o jagao सिनि तिनि प्रग्राम सेरथुम पारा निसिमि जों सेंयो ताकेबा कालिया बाजार इंके अमनि सिमि सेंहि थै जों 7टा पन्चायत न तिनि जों बाग लायनाय हनै जों फाइलायो o jagao जत बाग नाय रगनो बो दय जनावै बरक नावै बाग थों हनैनो जों सालायखा ओ जागाव सिनि आमचायो तंनाय रगनो बा आं कयनि मुसुगो सिनि ओ भिडिअ न नुबै तंगै जे सिनि बसकांगो गोबांमा तैबैसो लकडाउन ngै मानो भारत सरकार जे सामै मते ओ जागाव बहायनो याक क्वारै सिनि ताकु बुकु मासे मानुया रगनो बहायनो सुबावानि बाङै बसकांगो कयमुंनारगो तै आं अरमा सावो तो माने हमबा सिनि अर जों तिनि Ipft तिनि संगठन बेसिरभाग सिनि ओ प्रोग्राम सामिल खालायो तै कन्ट्रिबिउसन खालायखा ओ जागाव ताबक जरा सेस अञ्चल ताबक सरकारनि हयते अम कुनो जों तिनि माइरं बागलायमानि रक खालायजायाखो आसा खालायो बसकानि साल सिनि MP 41 नि ngै जे सिनि अर जागाव 9 नम्बरपुर डिभिजन कमिटि वो जे तैदो MP हाय मोटामोटी जागावनो सरकारनि हयते अंबायखा ते एपीएल बुक्त रक बहायनो रेशन नि हयते बा बीपीएल बुक्त नि अन्तदय अमते हेरनो गोबां मान रजा कायफेना तिनि जरा सिनि ओ सेसवा बेसिरभाग सिनि सेसवा आमचायो जों बाग जायाखो हायनि बागै जों सरकारनि थानिबो जों कयमंना रगनाय सिनि बसकांगो तिनि अमसुकबाय सिनि बरक रक थांया त माने हम बसकां सालो सिनि कदकमा हलिडे लकडाउन ngै मानो हायनि बागै o khorang no khanawi tongnai rok no bohaina boskango phai teksa sini taku bukorno subawani bagai koimungnaraga jotona hambai khulumbai kha nge te kaisa ani sungmung sarno ang sungmung sugo nge tini sung busuk joratoi busuk koita family no sung mairung bagoni bangi sung total busuk family no one sogoi sung mairung bagoni target je tini ni jora 5 kg khlai jotono ronai tei family belai kabang kokno hongke sung 6 kg khlai ronai तेयो जागाव जों सिनि टारगेट जे वान सक लाइमानि जों 300 परिवार हाय न जों तिनि अब भाग जागनाय हनै तिनि सिनि जे सिद्धान्त ना लाइमानि नते कायजा समं ओ तिनिनि ओ चुबा मुंमो बम संगठननि ओ तिनि Ipft नि बिसिंतै बम बो संस्था तिनि अर गदालै फाइ बन किसा साइ सुप्रै साइखनाखै जानाय तिनि अर जागाव संस्थाव फायै जे सिनि ताकु बुकुना हाजा गनै खाखला फेहरै याक बेराय याक रनाय रक याकनि बरकनि हामजाकमानो रनाय रकनि इंके ओ संगठन रंके मते हाय जतनि साइ कुसुगत तंगो सिनि Ipft दि बदल तेबनि साखा संगठन तंगो निनि सिक्ला बदल तंगो Ipft तिनिनो तै छात्र संगठन तंगो तै बुरै बदल अबो तंगो तै गोबांमा NGO संस्था जे बरनि साख्रि खालाय तंनाय बा गोबांमा एमप्लयि खालाय तंनाय रबो बरनो तिनि सुबाजाक इंके तैबो तंगो जागाव खापुरै जोंनो याफानाय रबो तंगो अमरनि सुबामं मानैनो जों तिनि प्रोग्राम न खालायमानो इंके आसा खालायो बसकांगो तैबो जों मते हेरक सुजुग माखांके जों तैबो प्रोग्राम कत खालायमानो हामबाय सार न